मासे गिदिर अजगर जिबौ बोखांदों। धुबुरीनि नयाहाट बामुनि गावआव मासे अजगर जिबौ बोखांनो हादों। दिनै फुंनि समाव जायगानि सुबुंफोरा धुबुरी जिल्लानि सापरग्राम हाग्रा मावख'नि सिङाव थानाय नयाहाट तुसपारा गामि पन्चायतनि बामुनिगाव टिपकाय दैमानि रुगुङाव मासे अजगर जिबौ नुयो आरो सापरग्राम हाग्रा बिफाननो खौरां हरो। खौरां मोननानै सापरग्राम हाग्रा मावख'गिरिनि मावख'नि हाग्रा मावफारियाफोरा फैनानै अजगर जिबौखौ रैखा खालामना गावसोरनि मावख'सिम लाना थाङो। আজি আমাৰ ৰাতিপুৱা পাহাৰৰ পৰা অজগৰ সাপ এটা আহি কেনে নদীৰ টিপকে নদীৰ পাৰত আমি দেখা পাওঁ। আমি ৰাইজে তাক সাপখন উদ্ধাৰ কৰি আমি সাপগ্ৰাম ফৰেষ্টক খন্দাই দিওঁ। ফৰেষ্টে লৈ যায় আৰু কি।